नोंथांमोना नैबे भिडिअ खोनासं मानोना लाइमोन गांखंनि आफादगिरि मानगोनां राकेश ब्रह्म बिथांनि बिबुंथि प्रेस मिटनि गेजेरजों जा बिबुंथि होनाय बियो फोरमान होदों फैगौ 2026 नि जितुनाखि एमएलए इलेक्शन विधानसभा इलेक्शन बे इलेक्शनाव इउपिपिएलआ सिंगल पार्टी एकदम हारसिङै कन्टेस्ट खालामगोन बियो रोखा जाबाय। दा बे समाव नोंथांमोना मोनथियो एनडिए एलायन्सआव सोर दङ होनना बुङोब्ला जोङो बिपिएफआ दङ। दा नोंथांमोना मोनथिगोन बिपिएफ माने बिजेपि बिजेपि माने बिपिएफ। दा बे समाव ओरैबायदि जाबाय एबार बिपिएफआ बबे हारिनि भट मोननाय नङा बेखौ आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों। मानोना थांनाय बिटिसि इलेक्शनाव मुस्लिमफोरनि मिया मुस्लिमफोरनि 4 लाख भट मोननानै देरहानो हादोंमोन आरो सान्थालिफोरनि 2-2.5 लाख भट मोननानै देरहानो हादोंमोन आरो गुबुन गुबुन हारि दं आसामाव आरो बिसोरनि 50-60 हाजार माने 6-7 लाखसो माने भट लानानै बिथाङा मेजरिटि देरहानो हादोंमोन माने बांसिन माने सीट आवग्रिनानै देरहानो हादोंमोन। दा बे समाव जोङो नायबाय नुबाय मानोना जितुनाखि जि थासारि अबस्था दा बिजेपिजों एलायन्स हिसाबै दिनै बिजेपि सरकारा दिनै नैबे जितुनाखि थांनाय बिटिसिआव जायफोरा बिपिएफनो भट होदोंमोन दा बिसोरो ओरैनो दा मोजां मोनला माने बिजेपिखौ मोजां मोना माने बिपिएफखौ मोजां मोना मानोना एखे नालाय। दा बेनिखायनो बैफोर हारिनि भटखौ मोननाय नङा। बेनिखायनो जों नुहुरखाबाय फैगौ विधानसभानि 2026 नि जि विधानसभा बेयाव इउपिपिएलआ 15टा जि एसटि रिजार्भेसन जि सेगमेन्ट बेयाव माने 15थाबो देरहागोन बियो रोखा जाबाय। रायजो राजा नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम आरो नोंथाङा नैबे राकेश ब्रह्म बिथांनि जे बिबुंथि बेखौनो खोनासंदो। आदिबासियाबो जिहेतु सावथाल आरो आदिबासिया जिहेतु हाग्रामानि हरेक माल फाननाय बायदि एसटिखौ बायनानै जाबाय बिसोरबोथ' मोनजाबाय। माबायदि एसटि मोनजाखो गावसोरसो मिथिसिगोन। विधानसभा इलेक्शनाव आं बार बुंबोगासिनो दङ जे बिटिआरनि 15 सिटआव मुसलमाना गिदिर मोनसे फेक्टर रल लागोन। मानोना थांनाय बिटिसि इलेक्शनाव मुसलमाना 4,71,000 माने मुसलमाना भट होयो मुसलमान जाथिया। दा बे 4,71,000नि भितराव 4 लाख मुसलमानानो माने हाग्रामा महिलारि बिथांनो भट होदों माने बिपिएफनो होदों। दा बेवहाय आदिबासि आरो सावथालनिबो मोनसे एसे फेक्टर थादेरगोन। आदिबासि आरो सावथाला 2,16,000 मानसि दङ आरो बेनिनो 1,60,000 बा 65,000 माने आदिबासि आरो सावथाला ज' माने हाग्रामानो भट होदों। दा जुदि मोननैखौ लोगो लायोबा बिसोरनो 6 लाखखा। आरो नोंथांमोना बा रायजो राजाया मोजाङै मिथिनाया मोजां जे बिटिसि इलेक्शनाव बे बाराव बिपिएफ सरकारा 7,92,000 भट बिथांमोना मोनदों। 7,92,000 बिनिनो 7 लाख भटआनो माने सावथाल आदिबासि आरो मुसलमाननि। बिनि राजबंशी थाबाय बेंगलि थाबाय बिहारि थाबाय अन्य जनगोष्ठीनि हयथ' 50-60,000 भट बिथांमोना मोनदों। बेवहाय सिदा खोथाखा बर' जाथिया माने बिपिएफ दोलोजों सासेबो गैया होनबाबो भुल जाया। खारन बिपिएफ होनबा दिनै मुसलमाननिसो दोलो आरो बिपिएफ होनोबा दिनै आदिबासिफोरनिसो दोलो। बेखायनो आं आसा खालामदों दानि थासारि आरो मिथिंगानि जि थिननाय दानि जि माने गाबखांनाय मोनसे परिबेस बेयो सानदों जोंनि फेभाराव गोबां फैगोन। खारन मुसलमान जाथियाबो दिनै समाव गोबां माने लैज्जाजों भुगिनानै दङ। बै लैज्जानि फिथाइया आदिबासियाबो जिहेतु सावथाल आरो आदिबासिया जिहेतु हाग्रामानि हरेक माल फाननाय बायदि एसटिखौ बायनानै जाबाय बिसोरबोथ' मोनजाबाय। माबायदि एसटि मोनजाखो गावसोरसो मिथिसिगोन। ओंखायनो बे बारनि 2015 विधानसभा इलेक्शननि 15टा सिटनि जारिमिनखौ
आदिबासि सावथाल आरो मुसलमानासो लिरगोन बेवहाय BPF-आबो लिरनो हाया बेखौ UPPL-आबो लिरनो हाया औ जोङो बेयो मोनसे गिदिर मोनसे नैबे समनि थासारि जिहेतु जोङो जोबोद गाज्रियैनो जेनदों आं मानियो आङो दोलोनि लाइमोन गांखंनि आफादगिरि हिसाबै आं मानियो जों BPF-जों जोबोद गाज्रियै जेनदों BPF दोलोनि जि प्रपागेन्डा जि नंखाय फोसावनाय जि माने बाथ्रा बुंनानै जोंनि बिटिआर ओनसोलनि सिदा सादा रायजो राजाखौ बिथांमोनहा गावसिनि आखायाव लांनो हादों आरो भट होहोनो हादों बेखायनो जोंनि दोलोनि स्ट्रेंथेन जोंनि जि दोलोआ दा जिहेतु गोसोआ एसे माने दुरबल दा बे दुरबल गोसोखौ जाहाथे आरोबाव माने गोरा खालामनो हायो बे गोरा खालामनो हानायनि थाखायनो आं लाइमोन गांखंनि आफादगिरि हिसाबै अदालगुरिनिफ्राय क'क्राझारसिम जोङो 700 माने 4 व्हीलर माने गारि बे गारिनि जों रेलि लादों फैगौ 20 तारिखआव बेजोंहाय आं आसा खालामदों जोंनि दैदेनगिरिजोंनो लोगोसे जोंनि जि जोंखौ मोजां मोनग्रा जे रायजो राजाफोर दङ बिथांमोना गासिबो आरो फिन खेबसेबाव BPF-जों नैबे फैगौ बिधान सभायाव जुजिलायनो भटनि बादायलायनो आरोबाव गोसोआ गोरा जाबावगोन होननानै आसाबादि जे जोंनि जि दोलोनि दैदेनगिरिफोर दङ बिनि जि गोसो बे एसे जग्लायनानै दङ बेखौहाय गोरा खालामनांगौ आरोबाव खनसे फैगौ 2015 सननि बिधान सभा बेवहाय जाहाथे BPF दोलोजों जोंनि जि बर्डार्स रायजोफोर दङ आरोबाव जाहाथे भटनि जुजिलायनो हायो बिनि थाखायनो बे रेलिखौ लानाय जादों गोजोन्थों